আমাৰ ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যনৰ যে 11তম অধিৱেশন, 11তম অধিৱেশন ইয়াত মুকলি হৈছে আমাৰ জাজিকণা ফিল্ডত। খুব আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে অনুষ্ঠান আয়োজন কৰিছে অৰ্গেনাইজিং কমিটিয়ে। ইয়াত উপস্থিত থাকিবলৈ পাই যথেষ্ট ভাল লাগিছে। আশা কৰিছোঁ এই অনুষ্ঠানৰ দ্বাৰা আমাৰ বড়ো সমাজৰ যি সংস্কৃতি, সেই সংস্কৃতিৰ বান্ধোন আৰু টনকিয়াল হ'ব। তেওঁলোকৰ মাজৰ ভাতৃত্ববোধৰ যি বান্ধোন, সেই বান্ধোন আৰু টনকিয়াল হ'ব। সকলোৰে সুমংগল কামনা কৰিছোঁ। এই অনুষ্ঠানৰ জৰিয়তে সকলোকে নতুন বছৰৰ শুভেচ্ছাও জ্ঞাপন কৰিছোঁ। গতিকে আশা কৰিছোঁ এই অনুষ্ঠানে যাতে আগন্তুক দিনত আৰু অধিক আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে এই অনুষ্ঠান যাতে তেওঁলোকে অনুষ্ঠিত কৰে। আৰু গম পাইছোঁ যে আমাৰ অকল অসমৰে নহয়, ভাৰতৰে নহয়, ইভেন নেপাল আৰু বাংলাদেশৰ পৰা তেওঁলোকৰ বড়ো সমাজৰ ভাতৃ ইয়াত আহি উপস্থিত হ'ব। গতিকে খুব ভাল এটা অনুষ্ঠান। আশা কৰিছোঁ আগন্তুক আৰু খুব ভালদৰে তেওঁলোকে এনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰি থাকিব। ধন্যবাদ। दिनैनिफ्राय जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरारि जथुम्मा बे रङियानि बे जाजिख'नानि माइनाव फोथाराव दिनैनिफ्राय बेयाव जागायबाय। जागायनायनि जाहोनावनो आङो गिबियावनो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बानजाय आफादनि जेब्लाक मावथिफोर दङ, आफादगिरि मानिनां बे समस्तिनि MLA दिगन्त कलिता बिथां, रिसेपसन कमिटिनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि एग्जिकिउटिभ मेम्बार, बेजों लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाखौ आं साबायखर बावनांगोन। मानोना खोब खम समनि गेजेरावनो बे फार्स्ट समायना बे दिनैनिफ्राय जागायजेननाय जिथु कनफारेन्सनि जिবিলাক थाम-थिम खालामनांगौ, डेलिगेट केम्पनिफ्राय लानानै पेन्डेलनिफ्राय लानानै जेसेबांनाखि माबा दङ, नांगौफोर दङ, बेफोरखौ थाम-थिम खालामनायनि थाखाय आं बिथांमोननो गिबियावनो साबायखर बावदों। आरो दिनै जिहेतु बेखेवनाय हाबाफारि दं, सायनासालि, मेन गेट, गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। आरो लोगोसे दा 4 बाजिनिफ्राय जोंना डेलिगेट्स जों जिरायगोन। आरो बे डेलिगेट्सआव जोङो आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माननां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ हांख्रायहरदों। बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे ट्राइबेल संघनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा नुजाफैगोन बेयाव। आरो जोंनो मोनसे फोरमायदों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि डेलिगेट्सआव दिनै दान्दिसे नुजानायनि बाथ्रा, जों बिथांखौबो खावलायदों। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि रायजो जानाय बर'फोरनि थामोनथा राजखान्थि मोनथाय आरो दा जोङो गोदानै मोननाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि दाफुंनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइ, जोंनि समाजखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव दिनैनि बे डेलिगेटआव सावरायनाय जागोन। आरो गाबोन जिहेतु मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनायनि बाथ्रा, गाहाय आलासि महरै बेयाव नुजाफैगोन। आरो माखासे बिजाबफोरबो बेखेवनाय जागोन गाबोन। आरो बेजों लोगोसे गाबोननो मोनाबिलि समाव डेलिगेट्सआव जोंनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफादखौ बेयाव दानाय जागोन।